खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिआर सरकारा देग्लाय बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशन UPSC APSC नि गेजेरजों बिटिआरनि बायजोनि थामहिनबा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय बर' फरायसाफोरखौ सिभिल सार्भिस बा UPSC APSC नि थाखाय फ्रि कचिं होनो नागिरदों। फैगौ 20 जुलाइआव बे फ्रि कचिंनि थाखाय सायख' आनजाद बा एन्ट्रेन्स एग्जाम लागोन। बे एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय एप्लिकेशन गथायनाय बा एप्लाइ खालामनाया मैया 1 जुलाइ 2025 निफ्राय जागायबाय। जायफोर फ्रि कचिंखौ लानो गोसो बिथांमोना दा एप्लाइ खालामनो हासिगोन। बे फ्रि कचिंखौ सोर सोर लानो हागोन, एन्ट्रेन्सखौ सोर सोर होनो हागोन, बेखौ गोबाङानो आंनाव सोंगासिनो दङ। बेखौ बिटिआरनि बाहेरनि बर' थामहिनबा BKWSC नि सिङाव थानाय बर' फरायसा एबा बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो हागोन। बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन जानाय जाब्लानो जायो। ग्रेजुएसननि लास्ट सेमिस्टार बा फाइनाल एग्जाम होनाय फरायसाफोराबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर सिभिल सार्भिसनि थाखाय गोसो गुदुं नाथाय रां रुफानि आंखालाव मोजाङै कचिं लानो हायाखै बिथांमोना बे सुबिदा बा खाबुखौ लानो हागोन। बेयो मोनसे ग्रेट एन्ड गल्डेन अपरचुनिटि होननांगोन। एन्ट्रेन्स एग्जामाव पास जायोब्ला फ्रियावनो थाइसेबो रां होनाङालासिनो APSC UPSC नि थाखाय कचिं क्लास लाहैनो मोनगोन। एन्ट्रेन्सनि थाखाय एप्लिकेशन गथायनाय बा एप्लाइ खालामनाया 1 जुलाइनिफ्राय जादों। 1 जुलाइनिफ्राय फैगौ 15 जुलाइसिम एप्लाइ खालामनो हागोन बा एप्लिकेशन गथायनो हागोन। जुलाइनि 17आव एडमिट कार्ड इसु खालामगोन आरो 20 जुलाइआव एन्ट्रेन्स एग्जामा जागोन। एन्ट्रेन्स एग्जामा मोननै सेन्टाराव जागोन। सेन्टारा मोननैल'। मोनसेया धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव थानाय SB बड' हायार सेकेन्डारि स्कुल आरो मोनसेया SPM IS एकाडेमि गुवाहाटी जु रड। बिजाथिफोरा गावबा गावनि सुबिदा बादियै नियारेस्ट सेन्टारखौ सेलेक्ट खालामनानै एग्जाम होनो हागोन। एप्लाइ खालामनाय समाव जायखिजाया मोनसे सेन्टारखौ चुज खालामनो नांगोन बिजाथिफोरा। एप्लिकेशनखौ मोननै मदाव गथायनो हागोन। अनलाइनबो एप्लाइ खालामनो हागोन आरो अफलाइनबो एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांनि गोसो अनलाइनाव खालामनो ना अफलाइनाव खालामो, जेराव नोंथांनि सुबिदासिन बेवहायनो एप्लाइ खालामनो हागोन। अफलाइन एप्लाइ खालामोब्ला एन्ट्रेन्सनि एप्लिकेशन फर्मखौ धेमाजिनि सिमेन्ट सापरियाव थानाय BKWSC नि अफिसाव गथायनो हागोन, नङाबा गुवाहाटी बेलतलायाव थानाय बड'लेण्ड भवन BKWSC नि अफिसाव फर्मखौ गथायनो हागोन। अफलाइननि थाखाय सिमेन्ट सापरि आरो गुवाहाटी बे मोननै जायगायाव फर्म साबमिट खालामनो हागोन। एप्लिकेशन फर्मा बेबायदि आं स्क्रिनाव होदों। नोंथांमोना एप्लिकेशन फर्मखौ मोननोब्ला नैबे स्क्रिननि मबाइल नाम्बाराव डाइरेक्ट कन्टेक्ट खालाम मोननो हागोन। एप्लिकेशन फर्मजों लोगोसे बिजाथिया डकुमेन्ट साबमिट होनांगोन। एज प्रुफ सार्टिफिकेट, मेट्रिकनि बा क्लास 10 बोर्डनि एडमिट कार्डबाबो जागोन, कास्ट सार्टिफिकेट, एड्रेस प्रुफ सार्टिफिकेट, आधार कार्ड नङाब्ला PRC, सार्टिफिकेट अफ डिसेबल पार्सन, सोरबा फिजिकेल डिसेबिलिटिनि सार्टिफिकेट दंब्ला बिथांमोना बे सार्टिफिकेटखौ होनो नांगोन। ग्रेजुएसन सार्टिफिकेट, ग्रेजुएसन पास जानाय बा ग्रेजुएट सार्टिफिकेट बा फार्स्ट सार्टिफिकेट बेखौ होनो नांगोन आरो जायफोर लास्ट सेमिस्टार फरायनाय बिथांमोना लास्ट सेमिस्टारनि एडमिट कार्डखौ होनो नांगोन। बेफोर गासै डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन सासे बिजाथिया जेब्ला एप्लिकेशन फर्मखौ गथायो। बेवहाय फिसनि खोथा जेबो बुंनाय गैया। एप्लिकेशन गथायनायाव जेबो फिस लानाय नङाबो जानो हागौ। बे जाबाय अफलाइन एप्लाइ खालामनायनि प्रसेस। अनलाइन एप्लाइ खालामनोब्ला बिजाथिया वेबसाइट www.education.bodoland.gov.in आव एप्लाइ खालामनो नांगोन। स्क्रिनाव नुनाय बायदि पेज मोनगोन। वेबसाइटआव बड'फा UN ब्रह्म सुपार 50 नि बे लिंकआव थांनानै बिजाथिया मबाइल नाम्बार आरो नाम होनानै गोदान एकाउन्ट क्रिएट खालामना लानो नांगोन। बेनि उनाव लगइन खालामनानै माखासे गोनां इनफरमेसनखौ होनांगोन। अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया गावनि फट' सिगनेचारजों लोगोसे डकुमेन्ट आपल'ड होनो नांगोन। डकुमेन्ट्सफोरा अफलाइननि थाखाय जि डकुमेन्ट्सफोरखौ खोन्थादोंमोन बे एखेखौनो अनलाइन एप्लाइ खालामग्राफोराबो आपल'ड होनो नांगोन। फट' सिगनेचारनि जखाया बेसेबां जानांगौ बेखौ आं स्क्रिनाव होनाय जादों, नोंथांमोना गावनो नायना लादो। गुबुन डकुमेन्ट्सफोरनि जखाया 300 KB नि खम जानो नांगोन आपल'ड खालामनाय समाव। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ गोरलैयैनो बुजिनो हादों। जायफोर बिथांमोना IS, IPS, ACS बा सिभिल सार्भिसनि एस्पिरेन्ट बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामदो आरो गावनि सिमांखौ जाफुंहोनो आवगायदो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।